नांगौ नोंनो 같이 올라오죠. 같이 타. 갔으면 돼. 손 잡나 한시. 그래. còn cái xem việc xanh vậy mình nay mình sẽ bay Berapa megon dek rong dek bisa sebaik. Augusta gila mansfra megon dek bisa sebaik. Saya lengan ya. Fungsi zaman ini ane. Itu kalau mau nih, kapan ikon lah, kapan set dia. Kayak dia mau makan. Suruh karo suruh. Habai kostoni gezerjों ne जारौमोन महर मुस्रि जालांबाय जोंजोब्बाय सानैबो थाबजोब्बाय नै आयो गैला मोखां अबस्था बारा नै नायदो माबायदि जादों सुमबार जाला महरा गोसोम गोसोम जाबाय मेंनायजों इदि जायोबा दे सासे जारौआ दे स्रें थादो सनाफोर ओरै थादो र' सानथ्रोब लाखाबाय सिबायफोर 12थानिफ्रायनो दा 5:30सो जाबाय नामा टाइमा बेलासिनि जों जाबाय टाटा बाय बाय होनसै एबार गुड नाइट होनसै